लोगोफोर दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आरोना माने दिनैहाय बिश्वकर्मा फुजानिहाय बिखुनजोनावहाय दिनैहाय माने आलासि जाफैदों आरोना माने ओरैनो खाथि खालानि ओरैनो न'नि गोजाल' आरो जुब जुब जादों जोङो ओमफ्राय नैबे हांसो बेदर आरो दाहाय आङो टाइम मथे हगारनो हायासै नेटनि प्रब्लेम जादों ओमफ्राय आं हगारदोंमोन हगारनायावनो आंनिया बेटारि सुइस अफ थांदों आरोना ओमफ्राय हगारनो हायासै आं ओमफ्राय सानाव जा लोमजाबाय ओमफ्राय दा एसे मोजां मोनबाय बे मोजां मोननायाव नोंथांमोननो शेयार खालामनो सानबाय जों माबायदि माने न'खरावहाय इन्जय खालामदों बेफोरखौहाय नोंथांमोननि सिगाङावहाय माने शेयार खालामनानै दसेबाबो आं फैबाय आरोखि ओमफ्राय नोंथांमोनहा बिदिबा आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो दाबो देहाखौ मोजां मोनाखै आं मोजां मोनाखैब्लाबो आं नोंथांमोननि सिगाङावहाय भिडिअखौ लानानै फैबाय आरोना ससेब्लाबो ओमफ्राय नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर ओमफ्राय गगा मोनदों आरोना आङो बिश्वकर्मा फुजानि मोनखोना माखो माने प्रसादबो जानाय जादोंमोनथ' ओंखायनोथ' मोनबाय खोमा ओमफ्राय दालि जहल संबाय ओमफ्राय बैथिंहाय बेदर एवबाय आरो नोंथांमोनहा नायलांबाय थादो ओमफ्राय आं मानसिफोरनि महरखौ देखायबाय थायासै दे मानो होनोबाथाय गुबुनफ्रा आरो खायसेबा किसुमान मानसिफ्राहाय भिडिअखौ नुजानो बायोना ओंखायनोथ' आं बांद्राय जानला मोनला खेबनो बायो आरो नोंथांमोनहा गाज्रि दामोन बेनोसै आरो लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट आरो साबसक्राइब खालामनानै होदो मोनहा साननो हागौ आरो होननोबो हागौ माने होनखायोबो ना मैयानो बिश्वकर्मा दिनैसो हगारदों बिदि होनगोन माने होनब्लाबोथ' आं हगारनो हायासै आरोना लोमजानानै ओमफ्राय दा आंना नेट प्रब्लेम जादों होननानै ओमफ्राय आं हगारदोंमोनानो सुइसआ ओमफ्राय सुइस अफ थांदों आरोना मबाइला ओंखायनोथ' फुल थांजोबासै बेखायनो दिनैहाय आङो खालामना हगारफिनबाय आरो नोंथांमोनहा गाज्रि दामोन आं जा सानसे उन्दुखादों आरोना ओंखायनो आं सानावबो बानायनोबो हायासै हगारनोबो हायासै आरो नोंथांमोनहा गाज्रि दामोनसै ओंखामखौनो एसे एसेल' जायोना ओमफ्राय दै आगै गैथार ओंखायनो ओंखाम एसे एसेल' जाग्राखायनो ओंखाम जायाना बे ओंखायनो नानिनि थार मानसियानो माजों एरगोन सोर थाङाखै